बाबो सुसु खाय थानाय ककबरक भाषा जों ताव जे 42तम ककबरक दिवस जों दिनै जानुवारि 19 तारिखआव जों समस्त स्कुल छात्र दङ जुबक जुबतीबो दङ स्कुल अफिसनिफ्राव दङ जों लाइक खालामनाय जों दिनै ककबरकनि जों दिवस जों पालन खालामो Nini dari bahari nang satini kogborok दिवस पालन मानिनोबो दिनै खु हामजा माने दिनै এই যে ककबरक बा जों सारा बছर जों इमोदिसा प्रति बছर जों पालन खालामनानै जों अबयस्से जों चेष्टा खालामो Nini mung khai tako आने मुं